Paithago lokorongni chubachu te je khangmani rangno tuinai bukuk Sanjana Debormani treatment bagai Tripura hasteni Bangalore lamrkha tini phasalo tini Maharaja Bir Bikram Airport bono loge songruikha sikla bodol te bono chubanai bodol rok te kaham kurungkheno bini treatment engthung abono suribo motairongno hneinai borok suri laibani koktoma saikhanarkha chini mangplibo te kok kachaka lokorongno je mansak norokbo bukuk Sanjana Debormani treatment kaham nong engthung hnei suri laijadi hnei lokorongno bo koikha brok tabuk naithekalayo bukuk Sanjana Debormani treatment success dengno abono tabuk lokorok naisinglaijak Baik sini joto kok mathumnai rokno जों सिनि थानसाराइजिं यूथ नि होते तिनि महाराजा बीर बिक्रम एयरपोर्ट ऑफ हाइमानी रीजन काके नरक जतन साइमाना जे खरकसा मनाय सिनि निनि आनि खासुकसा मनाय संजना देबबर्मा बनो बिनि साखामनि एबा ट्रिटमेन्ट नि बागै तिनि बेंगलोर हास्टेल तलांनानि बागै एटलिस्ट बिनि लगी व थाङै मानिया फनो बनो एटलिस्ट नाइरेकना हिनै जों तिनि महाराजा बीर बिक्रम एयरपोर्ट ऑफ हाइका तिनि अजगो तंग सिनि थानसाराइजिं यूथ नि मेम्बार्स रक हवाई सिपाइजला ते वेस्ट त्रिपुरा डिस्ट्रिक्ट नि गोबां मा सिनि सेंक्रा ग्रक सिनि सिकला बदल सिनि थानसाराइजिं यूथ नि मेम्बार्स रक एन्ड बंगनो बेले हामबाय मारियो तामनि गाके गामि थांगै बाजार थांगै खक्सां थु खंनिं थु लुक्रंनि थानि खानलायमानि रांथुमलायमानि आबानि बागै बंगनो बेले हामबाय ते जे सुबानाय लुक्रक नरनो बेले हामबाय जिनि मनाय संजना साक हामै फायनानि इंथुं जों तिनि बनो तुनफायमा हायकेनो नाहाना पूर्व अमो हायकेनो वेलकामिं खलायै जों बिनि साकनो हामरियै तुबुयै जों बनो हायनो हाय नाहा फायमानानि इंथु नरंनि जे पुइतुसामानि मतायफानो इंथु दिसुफानो इंथु काइतरफानो जिजासफानो नरक खुलुमदि जे पुइतुसामानि न ते जों जिनि थानसाराइजिं यूथ नि होते टोटल कलेक्शन खलायै लाई थांनाय 13 जुलाइ सालमारियो 40,000 इस्लाइफानो गोबां रिखा रां जे लुक्रक सुबामानि जे अनलाइन बिसिंतै ते तिनि हायनो हाय जों बिनि मानि सरि बिन बाबानि यागो याफरका more than 57,000 अंकाके आमो जत्तो सिनि थानसाराइजिं यूथ नि मेम्बार्स नि साइतंमानि लुक्रंनि हामजाकमानि मनाय संजनानो खायरंमानि बागायनो आमो हायके सुबामुं रुइ बनो ताबुक साखाम फुरुंनानि बागै तलांखा थानायाव मुम्बाइयाव तलांमानि रांकरिङि फिरंमा तुखा फियाबा जों खाखायाव ताबुक जदि न कलक ग्यांका के जिनि थानसाराइजिं यूथ नगो सिरिं आसुगि तंगलाक हायनो हाय खक्सा खंनै जे मानतै हायनो हाय लुक्रंनि थानि चुबासु तेकबार सानि फायनाय जिनि थानसाराइजिं यूथ रकबो सिरिं तंगलाक लुक्रकबो खाखायाव सिरिं तंगलाक नासिगै जिनि मनाय संजनानो तै जों जिनि मुतायनि थानि आबनो सुरिमुं एबा खुलुमुं जे मनाय संजना दाति हामै फायतु हामबाय बिस्कांनि सालो जदि न जिनि थानसाराइजिं यूथ नि खुगो फायका एबा खुनजुआ फायका केनके जे मानतै एटलिस्ट फायसानि माय फायसा साद्रो फानो जे जों मानमानि रिनाय जों थानसाराइजिं यूथ आमो जिनि थानसाराइजिं यूथ नि मोटिव्स जिनि थानसाराइजिं यूथ नासिगि तंगलाक एटलिस्ट फायसा माय फायसा साद्रो फानो जे जों मानतै रिनाय आबनो जिनि नाहारमुं थानसाराइजिं यूथ नि ते मनाय संजनानो गाके बिनि जे ट्रिटमेन्ट नि रांखौल ग्यांके जों हायनो हाय बिनि बिथि पाइद्रो फानोंथु जों बाजार सदार नंखरै पारा नंखरै हायनो हाय जों रां खानलायनो हिनै वानसुक दं दिनै अजगो फाइजाक जिनि थानसाराइजिं यूथ नि सेक्रेटारि ब्राजिल देबर्मा केसियार बायथां देबर्मा आबनो तिनो हवाई डिस्ट्रिक्ट नि इनचार्ज शिवसागर देबर्मा ते सिपाइजला डिस्ट्रिक्ट नि इनचार्ज बिबियाना देबर्मा ते आंखाके थानसाराइजिं यूथ नि फाउंडर पहर देबर्मा हामबाय